थाइजौ दालायाव थाइजौ मोनलांबाय खान्थाल दालायाव खान्थाल मोनलांबाय नोंखौ नेनानैनो जानो बावलांबाय बैसाग बारबाय फागुन फैबाय बैफोरबायदि मोजां मोजां मिउजिक भिडिअआ माने दा गैला आरो हेलो लोगोफोर नागिरो बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो मोजाङैनो थाबाय थानो हाथों आङो माने नोंथांमोनजों ओरै दिनै मोनसे खोथा रायलायनो नागिरदों बे जाहैबाय मिउजिक भिडिअनि सोमोन्दै सिगाङाव आङो गोबां मिउजिक भिडिअ आगारदोंमोन नोंथांमोनाथ' निश्चय मिथिखागौ आंखौ फुराना मिउजिक भिडिअफोरखौ आङो आंनि चेनेलाव आपल'ड खालामदोंमोन नाथाय आङो गासिबो बे मिउजिक भिडिअफोरखौ डिलीट खालामजोब्बाय आङो बे समाव मिउजिक भिडिअ आगारनाय समावबो आंनि इउट्युब चेनेला मनेटाइजेसन दंबाय थायोमोन अब्लाबो मानसिफ्रा गोबां बायदि राव बाहायो आरोना मालायनि मिउजिक भिडिअखौ मानो हगारो मायो बेफोरबायदि बुङोमोन नाथाय जाय बुस्थुखौ मिउजिक भिडिअखौ आंनि इउट्युब चेनेलाव नागारदोंमोन बा आङो आपल'ड खालामना होदोंमोन बैफोर मिउजिक भिडिअआ मोनसेबो इउट्युबाव गैखायोमोन आरो दङबाबो मोजां क्वालिटि नङैनि बेफोरबायदि दङमोन आरोना नाथाय नोंथांमोना गोबाङानो बायदि मैया बुंनायनि जाहोनाव आंबो एसे लाजिनाय मोननानै गुबुननि मिउजिकखौ मानो हगारनो बेफोरबायदि साननानै आङो माने मिउजिक भिडिअखौ डिलीट खालामफिनजोब्बाय आरो मोनफा मोननैखौ प्राइभेटाव दोनदों नाथाय बैफोर भिडिअखौ दा इउट्युबाव नागिरफिनबा मोनफिना आरो नोंथांमोना जायनि जाहोनाव बैखौ बिराद खस्थ' खालामनानै आङो बेफोर मिउजिक भिडिअखौ बानायदोंमोन मोनसे बेखौ मा होनो कपि खालामनानै मिउजिक अडिअ खालामनो हानाय बै गोदोनि केसेट गैया होमबा अडिअ केसेट मोनसे दंमोन ना बै केसेटनिफ्राय आङो गोबां माने सासे लोगोनिफ्राय बै कनभार्ट खालामग्राखौ लाबोदोंमोन आरो कनभार्टार मिउजिक कनभार्टारखौ बै केसेट होनना बुङोमोन ना बेनिफ्राय आरो दा लाबोखांनानै बेखौ गोबां मिउजिक भिडिअ आं आपल'ड खालामदोंमोन नोंथांमोननि सिगाङावबो आं माबायदि आपल'ड खालामदों आरो केसेटआ मा दङमोन आंनाव नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाबोखांबायमोन सिगाङाव निस्सय नोंथांमोना नुदों बे भिडिअखौ बिराद बुरजा केसेट दङ जोंनियाव दासिमबो न'आव दंबावो बहुत बुरजा आं खालामजोबनो हायाखै आङो खालामगौमोन नाथाय मा दुखुनांथाव आं बेफोरनि थाखाय मिउजिकखौ आपल'ड खालामाखै आरो साननानै दिनै बिसोर मिउजिक भिडिअआ गोमालांसिगोन आरो गैलिया जोंनियाव बिराद मोजां मोजां हारिनि मेथाइ दंमोन नों गाबनाङा आयै केसेटनि नोंथांमोना बे नों गाबनाङा आयै केसेटनि मिउजिक भिडिअखौ अडिअखौ नोंथांमोना खोनासङोबा मिउजिकखौ खोनासङोबा नोंथांमोननि मेगननिफ्राय मोदै गगोन आरो बेजों लोगोसे दंबावो र' मा होनो माखासे बहुत फुराना मिउजिकफोर दङ आरोना बिदिनो नोंथांमोना माने सानदोंमोन जानो हागौ सिगाङाव माने इउट्युबाव गोबां बेबायदिनो अडिअ अल्ड सं आरो सिगांनि फुराना गोजाम मेथाइफोरा गोबां दंसैमोन दा मा जाखो गोबाङानो बेबायदि साननो हागौ नाथाय आङो बेफोरखौ डिलीट खालामजोब्बाय आरो माने गोबां मानसिया बायदिसिना बुङो बेवहाय आं लाजिनाय मोननानै बे मिउजिक भिडिअखौ बे अडिअखौ आं गासिबो डिलीट खालामजोब्बाय नाथाय बैफोर भिडिअखौ दासिमबो मोनफिननो थाङा आरो गोबां जोंनि बर'नि फुराना मिउजिकफोरा गोमालांजोब्बाय आरो बेखौ मोनफिननाय नंलिया नोंथांमोना साननो हागौ लाइमोन सानसुलि केसेटफोरनि मिउजिकफोरखौ दिनैसिम मोननो थांला आरो थाइजौ दालायाव थाइजौ मोनलांबाय खान्थाल दालायाव खान्थाल मोनलांबाय बेफोरबायदि होनलायनाय गानफोरखौ नोंथांमोना मोननाय नंला आरो लाइमोन सानसुलि बेफोर मिउजिक माबाफ्रा बिराद मोजांमोन आरो खार' खान्दाय बिबार बारो हराव थफियो हरावनो बारो हरावनो सिरिफिनो बेफोर मिउजिकखौ नोंथांमोना मालाबा खोनाफेरबावदोंना इउट्युबाव बैफोर मिउजिकखौ आङो आंनि इउट्युबाव आपल'ड खालामजोबदोंमोन नाथाय आं डिलीट खालामखांनायनि उनाव बे मिउजिकखौ आङो आरो गोदानै मोनफिनासै मानोना आंनि माबा लेपटपाव दंमोन माखासे ओमफ्राय बेबो डिलीट जाजोब्बाय लेपटपा गाज्रि जाबाय ओमफ्राय मबाइलखौ रेस्टर होनांगौ गोनां जायो मालाबा बेहाय थांजोब्बाय आरो बे थाइजौ दालायाव थाइजौ मोनलांबाय खान्थाल दालायाव खान्थाल मोनलांबाय होननायाबो गैला थाइजौ दालायाव थाइजौ मोनलांबाय खान्थाल दालायाव खान्थाल मोनलांबाय नोंखौ नेनानैनो जानो बावलांबाय बैसाग बारबाय फागुन फैबाय बैफोरबायदि मोजां मिउजिक भिडिअआ माने दा गैला आरो
आं डिलीट खालामबाय आरो दा मोनफिननो थांला बेफोर मिउजिक भिडिअखौ जाय बुस्थुआ माने इउट्युबाव गैयामोन आं बैफोर मिउजिक भिडिअखौ आं गोबां आपल'ड खालामदोंमोन लोगोसे जायफोरा दंखायोमोन आं बेखौबो आपल'ड खालामदों मोनफा मोननै माने जाय बुस्थुआ माने अडिअनि क्वालिटिया मोजां नङामोन जेनेबा मोजां गाबनाय नङामोन मोजां क्वालिटि नङामोन बेखौ आं गोदानै मोजां क्वालिटिनि रि-आपल'ड खालामदोंमोन नाथाय गोबां मानसिफ्रा सोरबा कपिराइट हरो साफा सानैया अबा आरो बेफोरखौथ' बारो कपिराइट हरनायखौ आरो मानसिफ्रा बायदि मैया कमेन्ट खालामो मालायनि मिउजिकखौ मानो हगारो होननानै बैफोरनि थाखाय आं डिलीट खालामजोब्बाय आरो नोंथांमोनहा बेफोरखौ मोननाय नंलिया बायदि आं सानबाय आरो दायो गोबां सोरनावबा बुहुत बैफोर केसेटफोरा दासिमबो गाज्रि जायाखै सोरबाया अबा सोनानै दोनदों अबा गारजाबना दोनदों मनाफ्राव सोलाबायनानै आलायनाबायनानै दोननाय बुहुत आङो बेफोरखौ माने नागिरलाबायनानै बुहुत जमा खालामदोंमोन आरो आसा खालामो नोंथांमोना नाजायोबा दाबो बे मिउजिक भिडिअखौ मोनगोन आरो आंनाव गोबां दङ नोंथांमोना जुदि 1000 लाइक हरोबा नैबे आं दा बुंनाय माबायाव 1000 लाइक फैयोबा बे आंनि दा बुंनाय भिडिअआ आङो बे मिउजिक भिडिअखौ हगारफिनगोन नोंथांमोना लाइक खालामनो नाजा लाइक खालाम आरो शेयार खालाम बयबो जाहाथे 1000 जायो अब्ला आं बैफोर मिउजिक भिडिअफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लाना फैगोन जुदि बिनि खम लाइक फैयोबा आङो बे मिउजिकफोरखौ आपल'ड खालामनाय नङा आरो मानो होननानै बुङोबा बिथांमोननि बे केसेटखौ दिरुनग्रा बिथांमोना दिनै थैलांबायबो जानो हागौ सोरबाया गैला आरो बिथांमोनाव बे केसेटआबो गैला जाबावनो हागौ दिरुनग्रा जाय बे केसेटनि डाइरेक्टरफोर माने बिनि बेखौ दिरुनग्रा प्रडिउसारफोर माबा माबिफोर बिसोरो माने बेफोरो बिसिनि आखायावनो गैलिया आरो बेफोरखौ जों बुरखांनो नाजादोंमोन नाथाय सोरबा बायदि मैया बुंनायनि जाहोनाव आङो बेखौ डिलीट खालामजोब्बाय आरो आसा खालामो जेबो नङा इयुनावबाबो सोरबा सासेया जुदि बेफोरखौ नागिरोबा मोनफिननो हागौ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोन